हेल' लोगोफोर आं दिनै लेटेस्ट दख'ना लाबोना फैबाय नै माइदिनि जोबोद मोजां नै बथल ग्रिन बियो अर्डार जाखाबाय होमबाबो नोंसोर देखायबाय आङो बिहरनो हागोन जोबोद मोजां रानि पिंक मबाइलाव एसे बोरैबा नुदों गोमो खालारनि नै हलसेलाव जा रिटेलाव जा मोनगोन नोंसोरो सोरनो नांगौ जोबोद मोजांखा बियो एरनाय नै जोबोद मोजां नोंथांमोना सोरनो फटक नांगौ आं हरनानै होगोन फटक वाट्सएपआवल' माबाबानो जाबाय बियो नै हाथाय लादेरनाय मोदोम गंसे हरखा बेबो जोबोद मोजां दिनैनि सफैनाय गोजा लोगोफोर नै आगरखौ नायनानै बासि लानो हागोन कालारा एखेबाबो सिया आलदा नैबेबो नै गोथांनि बियो जोबोद मोजां नोंसोरो हलसेलाव जा रिटेलाव जा मोनगोन गुस्थि आगर बियो आवजार कालारनि नै जोबोद मोजांखा स' लोगोफोर आं स्क्रिनाव नाम्बारखौ होना होखागोन बेयाव कन्टेक्ट नङाबा वाट्सएप खालामहरबानो जाबाय नै बेयो दावराइ मोख्रेब बिदाब आखिना बियो ओमफ्राय आगर लादेरनाय मोसौ हाथाइबो लादेरदों बेवहाय जा बांद्रायबाय मोनायाव बानायनायखायनो भिडिअ एसे बोरैबा नुबाय नै मावजोब्बाय जिलुनाय बायदि ओमफ्राय बिदि गोथांनि नै बियो आवजार कालार लादों दा ओमफ्राय गोमो लादों आगरानो जोबोद मोजांखा बरिया गुस्थि आगर बियो बे गोमोनो खदर आगर होनो बेखौ खदर जोबोद मोजां मोनायाव भिडिअ खालामनायखायनो एसे बोरैबा नुबाय दा बेबो नै गोमो खदर आगर बेबो जा ख्रोमखा माइदिया नै बेबो गोमो खालारनि आलदा आगरा गोमोबाबो स' लोगोफोर नोंथांमोना वाट्सएप खालामहरबानो जाबाय सोरनो नांगौ हलसेलाव जा रिटेलाव जा मोनगोन कन्टेक्ट नङाबा वाट्सएप खालामबानो जाबाय नोंसोरो आंखौ होमबानो लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर